गोजोनथाव खौरां उन्दै गथ'फोरनि थाखाय एबा 13 बोसोर बैसो सिंनि फंबायमोननि थाखाय दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जितु 1 जुलाइनिफ्राय 1 मान्थ नैबे फ्रि कचिं खौ फ्रियावनो होनाय जाबाय। नै फंबायमोना दायो ग्राउन्डआव फैबाय। बे भिडिअनि गेजेरजोंनो आं बेखौनो फोरमायहरनो सानदों जितु जोंहा दिमाकुसि आनसलिकनि सिङाव थानाय गोबां गथ'फोर दङ। बे गथ'फोरखौ जाय बिथांमोना गार्जेनमोना नैबे भिडिअखौ जुदि नायदोंब्ला नोंथांमोना नैबे जोंहा जितु शेखर शंकरदेव नेशनेल हाई सेकेन्डारि स्कुलनि नैबे प्लेग्राउन्डआव फैनानै नोंथांमोना गथ'फोरखौ लानानै फैनांगौ। मानो होननानै बुङोबा बिथांमोननि थाखाय जोङो फ्रि कच होनाय जादों। थाइसेबो फैसा होनाङा। नोंथांमोना बेयाव फैनानै गथ'फोरखौ गेलेहोनायाव बाहागो लाहोनांगोन। नै दायो दासिम जोंहा गथ'फोरा 30सा बिनानाव आरो लोगोसे फंबायमोना बेयाव बाहागो लाफैदों। नोंथांमोनाबो फैबानो जाबाय। नै दायो नै बिथिं मृणाल बिथाङा कचआव दं आरो लोगोसे कचआ जोंहा फैबावगोन आरो दिनै नैबे जागायजेननाय हाबाफारि। बे जागायजेननाय हाबाफारियाव नै गथ'फोरा दायो प्रेक्टिस खालामगासिनो दङ। फंबाय माबायदि मोनदों दायो? मोजां मोनदों ना? दे थिगानो। मुवानि नोंसोरो फंबायमोना सानफ्रोमबो फैबाय थानांगोन। नोंलाय? सनाजुलि। नोंलाय? बाथाबारि। मायो नोंनिया बेसेबां क्लास? क्लास 4। केमान क्लास? क्लास 5। बरिया। बाबु केमान क्लास? क्लास 7। माबा हरलायो? दे बरिया। नै फंबायमोना दायो प्रेक्टिस खालामगासिनो दङ बिथिंहाय। लोब फैनांगौ नैबे हाई सेकेन्डारि फिल्डआवहाय। दिनै जागायजेननाय हाबाफारि। बाबु नों माहानिमोनलै? हासिबारि। सानफ्रोमबो फैबाय थादो। बरिया। बैसोआ बेसेबांमोन नोंनिया? 11। बरिया।